गोबां माखासे बाथ्राखौ सावरायनो थांबाय बिथिङाव नोंथांनिफ्राय मैया आसाम बिधान सभानि जि बाजेट सेसन जागायनाय आरो बेयाव राज्यपालनि भाषणखौ लानानै सिक्सिडुलनि स्ट्रेंथेन खालामनायनि सायाव बा मोर एम्पावर खालामनायनि सायाव मैयानि बाजेट सेसनाव सावरायनाय जादों। थोंजोङै नायोब्ला भारत उदांस्रिनि उनाव गिबि खेबनि थाखाय गोलाव सम बर' माहारिनि थामोनथा रैखाथि जोंनि आलादा रायजोनि सोमावसारनाय आरो सोमावसारनायनि उनाव बिएसि बिटिसि बिटिआर मोनथाम गोरोबथानि उनाव मैयानि बाजेट सेसना बा दिसपुरनिफ्राय क'क्राझार बिटिआरनि हेडक्वार्टाराव जि सेसन बेयाव खुंफुंबाय बे थारैनो मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे माइलस्टोन आरो बे मोनसे हिस्टरिक बे बिथिङाव आसाम सरकारखौ आसामनि गिबि मन्थ्रिखौ आरो आसाम बिधान सभानि स्पिकार बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांमोनखौ जोङो थारैनो बर' हारिनि जानानै धन्यबाद बावनांगोन। आरो बे सावरायनायनि गेजेराव गोबांथार माखासे भिउस अपिनियन्स आरो इनसाइड द हाउस आउटसाइड द हाउस मेडियानि गेजेरजों आरो इनसाइड द हाउस गोबां माखासे डिबेट खोथाफोरा बेयाव हाइलाइट जादों आरो माखासे मेटारा मिक्सड आरो माखासेया जाबाय स्पष्टहै बेयाव ओंखारदों। दा बे बिथिङाव रुलिं आरो अपोजिशननि जिफोर खोथा आरो बाथ्राफोर दङ बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा नायबिजिरदों। जोङो मा पइन्टसा बेयाव हाइलाइट जाखो सिक्स शेड्युलनि मेटारखौ लानानै आरो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै बेयाव अपोजिशननि माखासे एमएलएफोरा रेज खालामदों जे 100% एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो इउपिपिएल दोलोआनो जा बिपिएफ दोलोआनो जा बिथांमोननि एमएलएफोराबो सिक्स शेड्युलनि स्ट्रेंथेन खालामनाय आरो एकर्डनि दफा मावफुंनायनि सायाव माखासे खोथाफोरखौ बेयाव हाइलाइट खालामदों। थारैनो बे गासैबो माने ओंथि दङ आरो जोबनायाव गिबि मन्थ्रिया जिखिनि बियो क्लेरिफिकेसन होबाय हाउसनि गेजेराव आरो हाउसनिफ्राय बाहेरायाव फैनानै जे 125 जि एमेन्डमेन्ट बिटिआर गोजोन गोरोबथानि जि मोनसे मुल आत्मा आरो जि आइननि मर्यादानि गेजेरजों बिनि समस्ति बारायनायजों लोगोसे सिक्स शेड्युलखौ आप टु डेट लेभेल लांनांगौनि जि मोनसे बेयाव माने जि एजेन्डा हाबनानै दङ बेखौ आसाम सरकारा बा मैयानि हाउसनि गेजेरजों भारत सरकारखौ गोख्रैनो बिनि बिलखौ लाबोनायनि थाखाय नारसिनगोन होननानै गिबि मन्थ्रिया जि खोथा होदों बे थारैनो बाख्नायथाव आरो जोङो धन्यबाद होदों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि सायाव गोख्रैनो नैबे बाजेट सेसननि गेजेराव मडेलिटि आरो फर्मुलानि गेजेरजों हाबा मावनाय जागोन होननानै बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद सिक्स शेड्युलनि बाहेरनि स्कुल आरो इनसाइड द सिक्स शेड्युल बे गासैबो स्कुलफोरखौ रेडि खालामनाय जाबाय। खोब खम समनि गेजेराव जोङो सोलोंथाइ मन्थ्रिनो गथायगोन बे मोनसे बिथिं। गुबुन मोनसेया जाहैबाय जे गामि सोसननायनि बेलायाव जे 100%नि खोथा ओंखारदों बेयावथ' खुनु डिमडआनो गैखाया आरो जिखिनि रेभिनिउ आरो फरेस्ट माने भिलेज दङ बिनि बेलायाव एबभ 50%नि जि मोनसे बेयाव मेजरिटि ट्राइबेल पपुलेसन होननानै दङ बे हिसाबैनो बियो थांगोन। 100%ल' गामिखौ सोसननायनि बाथ्रा गैया, 100%आथ' खुनु डिसपुट गैया, खिन्थु आदार देन डेट 50 एन्ड एबभ 100सिम जिखिनि ओनसोल आरो एरिया बेखौ जोङो सोसननायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बे बिथिङाव जोङो मेक्सिमाम गामिखौ सोसननायनि गेजेरजों बिटिआरनि जि सिमा बारायनायनि जि पुर्नांग जि लेभेल बेखौ जोङो मावफुंनांगोन। गुबुन फारसेथिं मैयानि बे सिएमनि स्पिचनि गेजेराव गोदानै क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम 4 लेन इनफ्रास्ट्राक्चार रड डेभेलपमेन्टनि खोथा 500 माने क्र'र पेकेज रड एन्ड इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खोथा सरलपारानि रड डेभेलपमेन्टनि खोथा आरो माइन्डफुलनेस सिटि जि गेलेफु भुटानाव जि बानायनो थांगासिनो दङ कन्टेम्परारि पेरेल लेभेलाव जौगाहोनायनि जि खोथा बेयो डेभेलपमेन्टनि पार्ट आरो बेखौथ' जोंनो नांखागोनखा आरो बे बिथिङाव बिथाङा मख'दों जे उदालगुरियाव
मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसननायनि 2027 बेखौ थारैनो जोङो बरायो खारन क'क्राझार मेडिकेल कलेजनि उनाव तामुलपुर मेडिकेल कलेज आरो थार्ड उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो बेखौ थांनाय 17 जानुवारियाव जेब्ला बिथाङा जापान आरो करियायाव दावबायहैदोंमोन फुंबिलिनि समाव बिथांखौ एकर्डनि सायाव प्रेस खालामनो थाखाय लोगो हमनाय जादोंमोन आरो बे सानाव स्पेशली आङो बिथांखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन जे हेल्थ केयार फेसिलिटिनि बेलायाव उदालगुरि जिल्लाया बा आनडिभाइडेड दरंनि जि पार्ट माने बेयाव भुटान आरो अरुणाचला जेराव नांजाबनानै दङ बे जथेस्थ बेकवार्ड जानानै दङ आरो बेखायनो उदालगुरियाव गंसे मेडिकेल कलेज गायसनोबा रायजो राजानि बा जिखिनि जेंना जेंसि दङ देहाखौ लानानै हेल्थखौ लानानै बेयाव जथेस्थ मदद मोनगोन बेखौ बुंनाय जादोंमोन आरो बिथाङा बेखौ मैया एड्रेसनि गेजेरजों कमिटमेन्ट होदों बे थारैनो बाख्नायथाव बागुरुम्बाखौ 2025 नि डिसेम्बराव बेखौ मावफुंनानै बा बेखौ डेमनस्ट्रेसन खालामनायनि गेजेरजों बिनि मर्यादाखौ बांहोनायनि कमिटमेन्टखौ होदों बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि जिखिनि हिस्टरिक जि बाजेट सेसन आरो बेयाव 6 सिडुलखौ एमफासिस खालामनानै बिटिआर कार्बि आंलं आरो डिमा हासाव जि मोनसे डिसकासन जाबाय आरो बे लेभेलाव खोथाया स्पष्ट दिनैनि 6 सिडुल मोनसे समाव बियो अट'नमास काउन्सिलमोन आरो आल्टिमेट बेखौ जोङो जोबथा थांखिसिम मैया आसामनि एसेम्ब्लिया बिटिआरनि क'क्राझाराव बिटिसिनि जे एसेम्ब्लि बेयाव जानानै थांबाय बेयाव गोबां माखासे बाथ्राखौ सावरायनो थांबाय बिथांमोननिफ्राय मैया आसाम बिधान सभानि जि बाजेट सेसन जागायनाय आरो बेयाव राज्यपालनि भाषणखौ लानानै 6 सिडुलनि स्ट्रेंथेन खालामनायनि सायाव बा मोर एम्पावार खालामनायनि सायाव मैयानि बाजेट सेसनाव सावरायनाय जादों थोंजोङै नायोब्ला भारत उदांस्रिनि उनाव गिबि खेबनि थाखाय गोलाव सम बर' माहारिनि थामोनथा रैखाथि जोंनि आलादा रायजोनि सोमावसारनाय आरो सोमावसारनायनि उनाव बिएसि बिटिसि बिटिआर मोनथाम गोरोबथानि उनाव मैयानि बाजेट सेसना बा दिसपुरनिफ्राय क'क्राझार बिटिआरनि हेडक्वार्टाराव जि सेसन बेयाव खुंफुंबाय बे थारैनो मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे माइलस्टोन आरो बे मोनसे हिस्टरिक बे बिथिङाव आसाम सरकारखौ आसामनि गिबि मन्थ्रिखौ आरो आसाम बिधान सभानि स्पिकार बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांमोनखौ जोङो थारैनो बर' हारिनि जानानै धन्यबाद बावनांगोन आरो बे सावरायनायनि गेजेराव गोबांथार माखासे भिउस अपिनियन्स आरो इनसाइड द हाउस आउटसाइड द हाउस मेडियानि गेजेरजों आरो इनसाइड द हाउस गोबां माखासे डिबेट खोथाफोरा बेयाव हाइलाइट जादों आरो माखासे मेटारा मिक्सड आरो माखासेया जाबाय स्पष्टहै बेयाव ओंखारदों दा बे बिथिङाव रुलिं आरो अपोजिशननि जिफोर खोथा आरो बाथ्राफोर दङ बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा नायबिजिरदों जोङो मा पइन्ट्सआ बेयाव हाइलाइट जाखो 6 सिडुलनि मेटारखौ लानानै आरो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै बेयाव अपोजिशननि माखासे एमएलएफोरा रेज खालामदों जे 100% एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो इउपिपिएल दोलोआनो जा बिपिएफ दोलोआनो जा बिथांमोननि एमएलएफोराबो 6 सिडुलनि स्ट्रेंथेन खालामनाय आरो एकर्डनि दफा मावफुंनायनि सायाव माखासे खोथाफोरखौ बेयाव हाइलाइट खालामदों थारैनो बे गासैबो माने ओंथि दङ आरो जोबनायाव गिबि मन्थ्रिया जिखिनि बियो क्लेरिफिकेसन होबाय हाउसनि गेजेराव आरो हाउसनिफ्राय बाहेरायाव फैनानै जे 125 जि एमेन्डमेन्ट बिटिआर गोजोन गोरोबथानि जि मोनसे मुल आत्मा आरो जि आइननि मर्यादानि गेजेरजों बिनि समस्ति बारायनायजों लोगोसे 6 सिडुलखौ आप टु डेट लेभेल लांनांगौनि जि मोनसे बेयाव माने जि एजेन्डा हाबनानै दङ बेखौ आसाम सरकारा बा मैयानि हाउसनि गेजेरजों भारत सरकारखौ गोख्रैनो बिनि बिलखौ लाबोनायनि थाखाय नारसिनगोन होननानै गिबि मन्थ्रिया जि खोथा होदों बे थारैनो बाख्नायथाव
आरो जोङो धन्यबाद होदों स्कुल प्रभिन्सियलाइजेसननि सायाव गोख्रैनो नैबे बाजेट सेसननि गेजेराव मडेलिटि आरो फर्मुलानि गेजेरजों हाबा मावनाय जागोन होननानै बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद 6 सिडुलनि बाहेरनि स्कुल आरो इनसाइड द 6 सिडुल बे गासैबो स्कुलफोरखौ रेडि खालामनाय जाबाय खोब खम समनि गेजेराव जोङो सोलोंथाइ मन्थ्रिनो गथायगोन बे मोनसे बिथिं गुबुन मोनसेया जाहैबाय जे गामि सोसननायनि बेलायाव जे 100%नि खोथा ओंखारदों बेयावथ' कुनु डिमडआनो गैखाया आरो जिखिनि रेभिनिउ आरो फरेस्ट माने भिलेज दङ बिनि बेलायाव एबभ 50%नि जि मोनसे बेयाव मेजरिटि ट्राइबेल पपुलेसन होननानै दङ बे हिसाबैनो बियो थांगोन 100%ल' गामिखौ सोसननायनि बाथ्रा गैया 100%आथ' कुनु डिसपुट गैया किन्तु आदार देन डेट 50 एन्ड एबभ 100सिम जिखिनि ओनसोल आरो एरिया बेखौ जोङो सोसननायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बे बिथिङाव जोङो मेक्सिमाम गामिखौ सोसननायनि गेजेरजों बिटिआरनि जि सिमा बारायनायनि जि पूर्णांग जि लेभेल बेखौ जोङो मावफुंनांगोन गुबुन फारसेथिं मैयानि बे सिएमनि स्पिचनि गेजेराव गोदानै क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम 4 लेन इनफ्रास्ट्राक्चार रड डेभेलपमेन्टनि खोथा 500 माने क्र'र पेकेज रड एन्ड इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खोथा सरलपारानि रड डेभेलपमेन्टनि खोथा आरो माइन्डफुलनेस सिटि जि गेलेफु भुटानाव जि बानायनो थांगासिनो दङ कन्टेम्परारि पेरेल लेभेलाव जौगाहोनायनि जि खोथा बेयो डेभेलपमेन्टनि पार्ट आरो बेखौथ' जोंनो नांखागोनखा आरो बे बिथिङाव बिथाङा मख'दों जे उदालगुरियाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसननायनि 2027 बेखौ थारैनो जोङो बरायो खारन क'क्राझार मेडिकेल कलेजनि उनाव तामुलपुर मेडिकेल कलेज आरो थार्ड उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो बेखौ थांनाय 17 जानुवारियाव जेब्ला बिथाङा जापान आरो करियाव दावबायहैदोंमोन फुंबिलिनि समाव बिथांखौ एकर्डनि सायाव प्रेस खालामनो थाखाय लोगो हमनाय जादोंमोन आरो बे सानाव स्पेसियेलि आङो बिथांखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन जे हेल्थ केयार फेसिलिटिनि बेलायाव उदालगुरि जिल्लाया बा आनडिभाइडेड दरंनि जि पार्ट माने बेयाव भुटान आरो अरुणाचला जेराव नांजाबनानै दङ बे जथेस्थ' बेकवार्ड जानानै दङ आरो बेखायनो उदालगुरियाव गंसे मेडिकेल कलेज गायसनोबा रायजो राजानि बा जिखिनि जेंना जेंसि दङ देहाखौ लानानै हेल्थखौ लानानै बेयाव जथेस्थ' मदद मोनगोन बेखौ बुंनाय जादोंमोन आरो बिथाङा बेखौ मैया एड्रेसनि गेजेरजों कमिटमेन्ट होदों बे थारैनो बाख्नायथाव बागुरुम्बाखौ 2025नि डिसेम्बराव बेखौ मावफुंनानै बा बेखौ डेमनस्ट्रेसन खालामनायनि गेजेरजों बिनि मर्यादाखौ बांहोनायनि कमिटमेन्टखौ होदों बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि जिखिनि हिस्टरिक जि बाजेट सेसन आरो बेयाव 6 सिडुलखौ एमफासिस खालामनानै बिटिआर कार्बि आंलं आरो डिमा हासाव जि मोनसे डिसकासन जाबाय आरो बे लेभेलाव खोथाया स्पस्ट दिनैनि 6 सिडुल मोनसे समाव बियो अट'नमास काउन्सिलमोन आरो आल्टिमेट बेखौ जोङो जोबथा थांखिसिम